या गांजेमा लाबोदों मालाय, गांजेमा मानै लाबोना ओमफ्राय जोंनाव ओंखाम जानो फैबावबाय फाग्लिया। दै जाब जाब गांजेमा। बबाव मोनबोआ होनदों गांजेमाखौ? फेन्दा बाजार। बाजारनि नामा फेन्दा बाजार। थान्दा बाजार ना फेन्दा बाजार? फेन्दा बाजार, थान्दा बाजारनि सानजा। ए। दतमा मोननायनि सिगां। नों जानो। खय थाखा लाया? खय थाखा लाया? मासेयाव 10 थाखा। माथ्र आयु, जोंनाव जि दाम ना। जोंनाव 20 थाखा बाल, बेहाय 10 थाखा मोनदों। जोंनाव 20 थाखा। सातथामोन, सासे बिदानो हर, मा बिदानो मासे हरबाय आं, ओमफ्राय नोंनो मानै हरबाय आं, माथाम दोनबाय आंहा गाबोन जानांगौ। आं जायागारा नोंनो हरबावबायसो, मिथिबाय? दा नोंबो मोनजाफागोन ना फाग्लाय। बाथोन देनोसै, जोना जोला नायलाय। जो मासे जोला मासे नै। आयु, नों सिनायना लाबोखादों। जोलाया फिसा जायो, जोआ गिदिर जायो। नै मालाय आदैया लाबोना होफैलायदों। Thank you, thank you. जोंनि आदै बियो। लुबियानि आदै मालाय। नै लोगोफोर, आंहा लबिया आलासि फैदों। लबिया गांजेमा लाबोनानै, ओमफ्राय नै गांजेमा बाथोन, आलु बाथोन, ओमफ्राय ओंख्रिया गैया। सजना। र' आं हायनोसै। आं गिदिर गिदिरा हर। बाराय खसा गिदिरखौल'। गिदिर गिदिरा आंनो फिसासिनखौसो नै होबावबाय। ललिपप बेनो गिदिर फाग्लि, बेनो गिदिर। बिसोर गिदिर। आरो आंनि लोगो सासे दं, बेनो होनसै आं नै। नोंहालाय? ओइ, आंहा आं उइन्स जानोसो मोजां मोनो। ए, आंनि फिसाया। आइ आइ उन्दैया माबा जादों? ललिपप जायाखै मा? ए, जादों। अ, दंखायो ललिपपा। आंना फिसासिन एसे। ओहो, फिसा नङा, नै आंना गांखंबो। बेनो गिदिरसिनखौ हरबाय, आंना एसे सोरनो? फिसासिन। जानला मानला दा रायलायलाय। मबाइलाव नोङो। ओंखारैनो। न मबाइलाव ओंखारै सासे दंबावोसो जोंहा, नै लाजि लाजि गुसु। गुसु। ओमफ्राय जों बेखौ जाहोआ होनदोंमोन ब्रा ब्रा। माबा। जानो नागिरदोंमोन। बिहामजो बिजामादैया रायोनो बेखौ, ओंखायनो ओंखारा। बुरैसो नालाय। बुरि नालाय बियो। आयौ, आंनावसो लाबाय थाबाय। गावल' लायो जेखौबो, आंनियाव गोलैया, गावनावल' गोलैयो जानायखौ बिराद। र' नै बे बुरैनो हरनो। ओहो, सोर जानो? र' दोनहरदो हरै। लानो दाबै। बियो हरै लांदो, लांदो। ओइ, बेफोरखौ जाखांबायनानै ज्राव गारहरसैसो नामा बाल। नै लोगोफोर। साफुत। सामफुदनो नै। लबियानि कफि। आइटेम। लबियानि आइटेम सामफुद। बिदिखौ उदै थान्दा गोलैयो, फागुन सैत्र मासाव बिदि रुनानै न आबै, नाबो लादो। भिडिअ ओंखारा मा ओंखारा हो, जादो गोथावनो। नै सामफुद सामफुद। र' बिदै लोंनोबा, बिदैखौ लोंनोबा संख्रि होखानायसो। आयौ बाला। गोथाव। आ। जि गोथाव ना, आं दहाय लोंखांबाय। माथो उदैया गेस जाया, बेफोरबायदि सिम्पोल जानांगौ। संख्रिजों रुनाय लोगोफोर। बिदिखौ ओंख्रिखौनो साना मानसिफ्रा, ओंख्रिखौनो साननाय नङा। आयौ, जि गोथाव जालाय। सिम्पोल जेला जेला हारसिङैबा ना बिदिखौ रुदो, ओंखाम गुदुं संदो, जादो, बिदिखौ ग्रद ग्रद लोंदो। आजिखालिनि गथ' गथायफ्रा खिन्थु जाया आरो, आंनि थाखाय बे सोलियो। बरिया। बेदरखौ बांसिन जादों नाहाय, दरसे दरनै दरथाम दरब्रै। र' सिरि थादो मादै। लोगोफोर, जोंहा दिनै जमा ओंखाम जादों। ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो, अब्ला दिनैबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जोंहा दिनै लबिया पापि हिनजावाव फैदों, गांजेमा मानैल' फै लानानै आलासि जाफैदों। पापि हिनजाव। अननानै होनायसो पापि हिनजावा। जोंना रावा बिदिनो। ओमफ्राय रायलायनो टाइम गैया, नै लावथि जादों आंहा लावथि। दसनाफोर नायलांदो दिनैबो। मालाय संबाय नालाय जानोसै। आलु बाथोन। गाव संनाया बारा थावा। गांजेमा बाथोन। नै बिदैखौ ओरै सोमस्रोलायबावनांगौ ओमफ्राय। गोथाव जामारोबो, गोथाव जादों ना। आबैया ओरै बाहेरायावसो फैयानो आबैया। आबै बुरैनो। दंना? आबै सासे दं जोंना साइडआव, ओमफ्राय बियो जोंनि दलगावनि सासे बेवाइ लाबोनाय दाख्लैहाय उदालगुरिनि आलासि फैबा। बेयो। दाउबा जा, दाउ ललिपपा जा। बेफोरखौ सब समाय मोनजाबाय थायो, नै बिदि डिजाइनखौसो मानसिफ्रा बानायनानै जाया। आंना फंबाय बिनानाव। जोंना आबैया मोनजाफेराखैमोन दा। नायसिगोन लाय, नायदोलाय। बिदि बानायनानै जा। मोनजाफेराखैमोन ना बेखौ दासो जाबाय। आबैया ओरैसो सोबो आबैया ओरैसो जानांगौ आबै। खाथा गैया नालाय। फारि सानैया होखावथारलायबाय। आंहा सोलाबथाराखैना दासान्दि। दिनै सोलाबदों। टाइमानो गैया बयहाबो। मिलायलायाखै। माने दा माने टाइमखौनो नामावगौ नामावगौसो होनो। आबै। आरो कफि माबायाबो जि गोथाव जादोंना। सामफुर ना मा होनो? सामफुर। बिदिखौ सामफुर होनो। मनिपुरिनि सामफुर। लबियानि सामफुर जि गोदै ना कफियाबो। लकेलसो। हाला मावजिखौ बावदाव होबाय थायो। जोंनि दखानाव बान्दा कफिया थोबसेयाव 10 थाखानि खम मोना। बै बालांगा बाजारनि सानजाहा फेन्दा बाजाराव कफिया थोबसेयाव 5 ल', मैया लाबोदों। मालाय लकेल। जोंनाथ' क'क्राझाराव माबा 10 थाखा दाल। नाथुरबो बायनानै लाबोदों आं 10 थाखा बाहाग। ओमफ्राय गांजेमाखौ मानोल' लाबोदों ना? 6था दं होनबा। 6था नोंनो लाबोजोबनो हायो जाहैबाय। बेनोथ' जाहैबाय ललिपप। अमा बुन्दिफ्रा होथारलायबाय। इन्टारेस्ट। एफा गाज्रि दाम लानाङाहाय, जानायालाय बयबो अमा बुन्दि अमा बुन्दाखाना बयबो जायो। थावबाबो थावाबाबो मागा मुगु जानांगौ। आरे गन्थंआ हां लानो हालालाय। बैसागुनि जौ बिदै लोंबावदो एसे। हाय देग्लाय जौ बिदैयानो दाख्लै संदों। अबाव जौ मोननोब्रा गाव गाव संनो रोङाबा। नोंलाय माथो जौखौ लानानै फैयाखै? लासिं बासिं गांजेमा मानै लाना आंनाव आलासि जाफैबाय, जौ रायलायखांबावो। नों संदोंबा लानानै फैबानो जायोमोन ना। संनो टाइम मोनाखै आं, ओरैबा ओरै खारदावबाय थाबाय। आंहाबो देग्लाय जौ संनाया बिराद लेट जाबाय दे। नों माला सङा? गैबावासो आंना। नों दाबो सङाखै? नों जौ सङाखै? थोद, न'आव थाबाय थानायानो मानो जौ सङा? जों इमान बारा बारा खारो। औ। गैया होनबायना। अलसिया। थोदस आलसिया, संनांगौब्रा नोंसोरो। आं बायनानैसो होनसै। बिराद फाग्लिखा आबैया, जौ संबोआखैनो जोंना न'आव थाबाय थानायानो। ओमफ्राय जों बाहेरायाव थाबाय थाग्राखौलाय मा रायलायबावनो? आबैसो बुरैबाय बेबो मा होनबावनो। हाला नालाय। हाला बुरैनायखा। आदा बे घन्टा मोनालांगासिनो जोंहा। दामनायाव उन्दुबा थोन थोन मोनसिनबावगोन नोङो। अक्ट्रिमेन्ट होनसै। अक्सिजेन। अक्ट्रिमेन्ट। खोनाखौ। मेडिसिना दं। आंना खरसायाव थाखायो। आं हालालै। आलु बाथोना एसे गोथाव। आलुआ जि गोथावना जोंना। मोनदो मोनदो। दसेनो एवबानो मोनो आलुआ। आरो हां लानो हाया। गांजेमानि टेस्टआ आलादाथार, मोनजाफेरलाना जों। गांजेमाखौ मोनजाफेरला। बे गांजेमाया बहाय जोबदों? आगोलाव एसे एनै मोनबाय थायोमोन ना गुरबा। जोंना बै बिटिसि अफिसाव मोनोमोनथ'। बे बिटिसि अफिसाव कारेन्ट माबानायनिफ्रायनो गांजेमाया जोब्बाय, बाव बिरफैजोब्बाय, हमजाजोब्बाय, बिदै दैनोबो थालांखायाखै दां हयनाय। डाइरेक्ट हमजाबाय। आरो दा बे बोरबिला जानाय टाइम। बुरबिलाया माला मोनजागोनथाय? दानोब्रा। बरबलिया जानाय टाइमा दानो, जोंनाव मासे मानै फैयो दा। हमनानै बयेमाव बुथुमदो, जानांगौ मालाबा। खैजोमा बिदै। खैजोमा बिदै जानांगौ बैसाग मासाव। गांजेमाया जि बाथोन आलौदोंना। गोथाव जादों माबाजों। आं गन्थं हां लानो हालालै सयथिबो। सानफ्रामबो बिदिनो मोना मोना। उन्दैफ्रा नुबा आंबो जागौमोन नंलायसिगोन ना आयंमोन आबैमोन। गदा ललिपप। ललिपप। गांजेमायाव बानलु आलौवो जिनो मिथिबाय? गावनो गोसाखा आरो बानलु आलौदेरो। दिनै फैदोंलाय बियो। आंखौथ' खनसे सिगिदां। नोंलाय जायाबो बेदरखौबो माथो जागोन बे? सानदुंखौ जाजोबलायबावबाय। आरो अमिमोननिसो। जाख'नोनो हायासां आंना हाथायबो गैला नालाय ओरै सिङाव ओमफ्राय अरनायाव। आयौ गांजेमाया मासि गोसा नोंनाव आलौखो हा आलौवाखै नोङो? बाथोनखौनो जाबाय जाजोबलाय। जायो। बुरजा बेदरखौ जानो खावजा गोसथोनाय गोनाङा। रं नाम्बार गोनां। रं नाम्बार गोनां होनदां। आंना गोसथोनाय गोनाङा बेदरखौल' जादों। आंना गोसो दं आरो। ओंखाम जानो हाया नालाय गोसथोनाय गोनां। आं बिदिसो। गोसोखांनानै माथो गोसोखांबाय नालाय ओंखाम जानो हाया मोथलाब गोसथोनाय गोनां। आं ओंखाम जानो हाया जायो। गोसथोनाया माबायदिमोन बावबावबायसो आङो। गोमोना गोथांमोन नामा? माबायदि मोनथाय गोसथोनाया? गोसोखांबाय थाबानो गोसथोनाय जायो नामा? मिथियाहाय आङो। बावदबलाय लांबाय आं। गोदोनि खोथाखौ गोसोआव थाबावो नामा ना आबै? थाला गोदोनि। नों गोसोआव दं आबै? गैया गैला। आबैयानो गैयाबा जों बाहाय थानांगौ। आं गोसोआव हांला हाला। आं जानो हाला दे गन्थं हांलानो हाला। मोनाबाथाय जि बोरैबा जायो। आंखौबा रायबाय गोसथोनाय गोनाङा गाबा जानो हाला। सजनाखौ गारजोबबाय आबैया। गावहा बांसिन लाबाय बांसिन गारबाय। जानोनो रोङा। आंनो होमारजोबदों सजनाखौ बिसोरो। सजनाखौ जानो। आं दहायनो होननो नागिरदोंमोन नोंनो बांसिन हरखादों। बोरैबा थाल लायाखै जादों।